बे थफिरामा माथो फनबो रिसिभ खालामलालै स्कुटिखौ लानानै बहा खाखोब्रा बेलाय माबोरै फुजा होबावनांगौ जाखो आं दा मालाय बयबो फुजा होजोब्बाय बमब्रा फिसा मा जाखो थफिरामा स्कुटिखौ लांनानै दासिमबो होफैयाखै आयो दालाय मा जाबावगोन फुजाखौथ' होथारनांगौहाय बेनोथ' जाबायना बे स्कुटिखौ लानानै बहा खारखोब्रा फन हरबाबो रिसिभ खालामा माथो मानसियालाय दे होमबालाय सिखाफोरखौनो सुहैनोसै आं बेफोरखौनो फुजा होनायाव बाहायनोसै आफि दे एसे खामानि मावनायाव हेफाजाब होफादो आंखौ आं लोमजानाय मोनदोंहाय मा आं खामानि मावनो हागोन ना हायाथाय हा माथो जालायखो माबा मिबि नुफ्लांदों आं जाबाय उन्दुना थाहैथां दे होमबालाय आयै नों फुजानि लाहार फाहार खालामदो दे आं बिबार माला लायनि दे थाब फै बिफायाबो बहा गोमाना थाहैखोथाय नै बिहामजोआबो माबा लोमजालायबायसोनो माबाफोरसो गोदान खौरां खोनागोन नामाथाय र' दाहाय सोंगोन आं मा जाबावगोनथाय लाइफानो गोदो उन्दैयाव सानोमोन देनां देरबाथाय पाइलट जागोन डाक्टर जागोन उकिल जागोन अजा सोलोंनानै माहाजोनफोरनि फैसाफोरखौ बोनानै लाबोगोन बिनिफ्राय दुखिया मानसिफोरनो राननानै होगोन गोजान जायगायाव बेरायहैनो थांगोन गोथाव जागोन सामफ्रामबो मोजां देलायनानै थागोन ह दा देरनानै बोरैबा गंसे मबाइल मोनफ्लांबाय रिल्सल' नायबाय थाग्रा जाबाय मा जाबावगोनथाय सिनियरफोराबो बिहामजो मोननो जालायबाय जुनियरफोराबो फिसौ मोननो जाजोब्बाय आंहाल' थालांबाय आब' मा जाखो थफिरामा आब' फाग्ला जाबाय बियो हारसिंनो गाबदों हारसिंनो मिनिदों आयौ मा जालायखो बेहालाय आंबो मिथिया आब' फै नायनोबा बेहाबा मा जालायखो हापां दसेनो मानो अननाय होब्रबखो नों आंनो दा बोरै आं गावखौनो सामलायनो हापां खुगायाव दौनाय बेदरखौ सेख'नानै जाफिननाय बायदि मोनबाय आं हापां मानो इसिबां गोदै आदा थफिराम होननाय नों हापां सोर बुरखायबावनो बे आंनि दादुला गोसोखौ फाग्लिया आदा होनलायथारदोंमोन आंखौ आदा थफिराम नायनो आराम जालायथारदोंमोन फाग्लिया हापां जोमैफोर बायदि मानो सोलायखो हापां नोंनि गोसोआ आब' फाग्ला जामारबायना थफिरामा बिदि होननो हामा हापां दसेनो मानो सोलायखो जोमैफोर बायदि दसेनो दाखा दसेनो खोमसि दसेनो स्रां थफिराम सोर जाखो अ माथो दुमफावसोलाय मा दसेनो गाबो दसेनो मिनियोहाय मा जादों मा जाबावनोब्रा जेबोआनो जाला माथो बिनिखायनो टेनसन आं दुमफाव जेबो जालालाय दुमफाव ओरैनो बोरायलांसिगोन आं दुमफाव थालिर बिफां गायजासिगोन आं मा जादों मानो मोजाङै बुङा माबालै हाफाङा आंखौ दसेनो जावलिया खालामदों हाफाङालाय नोंखौलाय मानो जावलिया खालामनांगौ जाखो दसेनो आंजों गोदै रायलायबाय आंनि गोसोखौ गलि होबाय दसेनो आंखौ गैया खालामफिनबाय हाफाङालाय नोंखौलाय मानो बिदि बुंनांगौ जाखो मोनबाथ' बियो नोंखौ सेन्देलनि मालासो गानहोबावगोन थांनानै नायथांब्रा हाफाङा जोबोद सोलायबाय एक्सिडेन्टनि उननिफ्राय बिराद सोलायबाय हाफाङा लोमजाबा साजाबा मानसिफ्रा एसेबाबो सोलायखायो होमबाबो बिदि होननानै नोंखौ जे फसायगोन बे नङाना आरो बेराफारसे हाफाङा हाबा जानायबावसो माथो बुंबावनोब्रा ओइ दुलुर नों बैथिं थांथ'लाय आं थाङा माथो नों आब'खौ अरबालाय बाप्पावै आंलाय नोंसा आब'खौलाय मानो अरनांगौ जाखो नों फाग्ला जाबायना बाप्पावै बाप्पा मा होननाय जादोंलै बेलाय आरो बिनि बुंनायखौ नांजायो नामा होद आंनाव गाज्रि बुस्थुफोरासो थाब साफियो बेफोरबायदि बुंथारनाङा आंखौ ओरैनोबा हाफाङा आंखौ दिनै सिमां फिसा नुहोलायबाय देलाय बुंलाय मा बुंनो नागिरदोंमोन नों हाफांनि फारसे हाफाङासो फाग्लि जाखो ना आंसो फाग्ला जाखो आं मिथिला थांनानै नायबानो जाबाय हाफांखौ आं हले फैबाय डाक्टरनावसो थांनांसिगोन बायदि मोनबाय आं आब' बियो फाग्ला जामारबाय बेनिखायनो डाक्टरनाव थांदों बियो थांथो खराबो एसे जाखाला बेना जातसो मानसियानो ओमफ्राय आब' नों फावगालि बिमाखौ नाहैया नायनि र' फुजा होखांबानो थांगोन आंबो नै बे बाइकआथ' बमब्रनिसो मानो गालांखो बेलाय फावगालि थां बाइकखौ बमब्रनो हैना फैथां हैया माथो आं फैथां जेबो नङा आं नायनो बायो बेखौ बिदि बुङा थां बाइकआ गोमाबा मा जानांगौ जाखो हैनानै फैथां जागोन दे आं बाइकखौ हैबाबो गाज्रि खालामनासो हैगोन आब'खौ थगायदोंना बियो बेनि बाइकखौ गाज्रि खालामनासो हैखागोन आंनि आब'खौ थगायदोंना बियो बेनि बाइकखौ गाज्रि खालामखागोन आं बिश्वकर्मा बाबा नोंनि अननायाव बे साइकेल गंसे
जानायफ्रा आं खामानियाव थांनोसै। आफायाबो खामानियाव थांबाय, लोगोफोराबो बुजानो थांजोब्बाय। आंहाल' हारसिं थालांबायलै। एमाव राजायाबो माला मोजां जाबावगोनथाय। एमाव राजाया न'आव फैदों होनदोंना? एमाव राजामोननाव थांनि आं। खबर लानायानो जायाखै। दे आरोबाव मोनसे लाबाव। मोजाङै साफायथारदोंना? मानो नांगौ आफा फट'खौ? अखन बृक्ष आन्दोलनाव नांगौलै। फैसा मोनगोन 100 थाखा। फांसे बिफाङाव 100 थाखा। दे मोजाङै साफायबावलाय। जाबायथ' आफा, आं जोबोद मोजां साफायबाय। आयौ, दहायनिफ्रायनो फट' साफायगासिनो। दाबो जायाखै आरो फट' साफायनाया? मोजां साफायनानै हरथारनांगौलै। नङाबा जानाय नङानो। हा जाबायना, मानोथो फट' साफायनानै हरबाय थानांगौ जाखो? नांगौ। दंफां फुलिनि फट' साफायनानै हरनांगौनो। फैसा 100 थाखा मोनगोन। आरो उनाव 10,000 हरबावगोननो। नंगौ आरो? नंगौनो माथो। बेनिखायनो दंफांखौ मोजाङै नायदै। बोरमाफोर फैनानै जाफैनो हागौ। मिथिबाय? दे जागोन। दंफांखौबो फैसानि थाखायसो गायथारबाय आरो ओरैनोथ' गायखाया। ओरैनोबाबो गायगोनब्रा। आरो फैसानि बुंनायालाय गायाबालाय। 100 थाखायाव बेदर आधा केजि मोनोना। बेनिखायनो गायबायब्रा। नों बेदरनि थाखायसो गायदों आरो? नङालै, दंफां लाइफांखौलाय जों बयनोबो नांखागौना। न'खराव दंफां फांसे गैयाबानो बेसेबां आला खाला जायो। दंफाङासो जोंनो सायखं होयो, जोंनो अक्सिजेन होयो। बेनिखायनो दंफां थाथारनाया जोबोद गोनां। फैसा होबाबो होआबाबो गायनांगौ आरो। दाथ' फैसा मोनदों नालाय हरनांगौ ना। ओरैनो मानो गारनो सरकारनि फैसाखौ। थाइसे थाखाबाबो लायोलां। बेनिखायनो दंफां गायनांगौ बयबो। दंफां गायनोल'सो थिनो, नाथाय दंफांखौ दानफायनाङा होननानै रावबो बिथोन होआ। सिंजों माथो दंफांफोरखौनो दानफायखुमाबाय थायो दंफां सिखावफोरा। बेनोथ'लै, माथो बुंबावनो। जियानो हक, जों पाब्लिकफोरा बुजिनांगौ आरो। जोंसो बुहुमाव थांनानै थागोन नालाय। बेनिखायनो गासिबो हायोबा दंफां गायदे दंफां। सरकारनि खोथाखौ लानानै दं आरो गाबागावबो। मोजाङै जोथोनै लादे सानसे। जोंलारि मोसौ बोरमा नायबाय था। जागोन दे आफा। हा फुजाखौलाय माला होगोन? जाबायमोनथ'। आं गासैखौबो रेडि खालामजोब्बाय। गसाय, मा जालायखो बेहालाय? जानो मा जालांखो बेबा? माथो मिनि मिनिसो थांदों। गसाय, मा नुबाय थानांगौ जाखोब्रा बे उजिगासेयावलाय? दे जाबाय, फुजाया माबा होफैदो। दे। एमाव राजा, नों आइनि बडियाव थानानै जोबोद लासिंसिं खालामबाय दे जों आइनि बडिखौ। एबारनिफ्राय बिदि दा खालामसै। माथो खालामबावनोब्रा? आंसो साननानै लागासिनो दङ ना मादै हाफांनि बडिखौनो। माने आं बावनानै थाफ्लाङो आरोना। फावगालि, आं आंनि बडियाव थांफिननो लुगैबायमोनलै। दा हराव लोगो हमलायबानो जाबाय। आं बुंनानै दोनखाबाय आइखौ। जागोन दे, दा हराव ना? औ दे, दा दख'ना गानदो। फुजा होनांगौ। आइला, आं दख'ना गानफेराखैलै। गान, जेबो नङा। दिनै दसेल'सो दा हरावनो माबा मोनसे जानांगौबा जाखागोन बियो। जों सानैनि जिउमाया जेरै सोलायदों थिग बिदिनो सोलायफिननो हागौ। इसोरनाव आरज बिबानो जाबाय। आच्छा बारु, थाइबानि लाडु माबायदि गानोब्रा? हाफां, फावगालि दाबो जायाखै नामा? जाबाय आफा। होमबालाय थाब फैदो। जा समायना नुखाबाय नोंखौ। हाट, बिदि बुंनो हाबाय नालाय, लाजियो आं। आच्छा, जागोन दे। थ'दो, फुजाखौल' हैनोसै। आं फुजाखौनो होफेराखैमोनलै, लाजिसोयो आं फुजा होनो। लाजियो नामा? नों आइनि बडियाव दङ जेब्ला नों फुजा होखानांगोन ना। आरो नों इसोरनाव आरजबो गाबखानांगोन जे नोंनि बडियाव थांफिननो मोन्थों होननानै। आच्छा बारु, थाइबानि लारु जागोन दे। एमाव बेटा, दे खुलुमदो। बेसेबांबा गिदिर एक्सिडेन्ट जानायनिफ्राय बारग'बाय। दे, गारिफोरखौबो एसे मान होनांगौ, सनमान होनांगौ। गारिफोरासो जोंखौ गोजान गोजानाव लांनायाव हेफाजाब होयो। बेनिखायनो गारिफोरखौबो सम सम सिबिनांगौ। जोंनि जिउ दैदेननायाव गारिफोराबो गोबां बिहोमा दं आबा। मिथिबाय? नोमाया मा होनदों? गासैबो बुस्थुआनो जोंनि जिउआव मोनफा मोनफा बाहागो दं, मिथिबाय? मोनफा मोनफा खामानि मावो। बेनिखायनो गासैखौबो जोङो मान होनांगौ। दिनै बिश्वकर्मा फुजा नालाय, दे खुलुमफैदो। थां, गामसा गानै थां। आं गामसा गानाहाय। मानो गामसा गाना जानांगौ जाखोब्रा? गाननांगौ। फुजा सुजाफोर होबाथाय गामसा गाननांगौ। मिथिबाय एमाव बेटा? आंबो गोदो बिदिनो मोनब्रा नों बायदिनो। सेंग्राफ्रा बेफोरबायदिनो जाखायो। आं सेंग्रा नङा, आं मिथिखायो। अब्लाबो आं गामसा गानाहाय।
मानसियालाय मा हिनजाव साइज रायलायबाय थाखो ओइ हांग्रिमोनदि बियो गावखौनो हाफां साननानै लागासिनो आयै नंगौ नामासै आं मालाबाबो गामसा गानफेराखै मालाय गासैबो फुजा होखांजोब्बाय अफ्रि रानि मोनाबो खुलुमखांबाय दाउखा राजायाबो खुलुमखांबाय मालाय प्लास्टिक लानानै बुट गाजा मागिहैनो थांबावबायसो दाउखा राजाया नोंहालाय माने इसेबां अख्राब रायमावबाय थां गामसा गानहैनानै एसे खुलुमफैदो आं खुलुमबाबो गामसा गाना नांगौबा आं दख'नासो गानगोन आयै हाफांसो खोमाहाय माथो अमा राजा आं दुखुसो मोनबाय दे आंनि फिसानि मोदोमाव हाफाङासो दङ नामासै धोद साला बेफोरखौनो फोथायबाय थायो नामाब्रा ओइ एमावबाय थां आंखौ बांद्राय बुंबाय थानाङालै बुंनो गोसो जादोंबा एमाव राजाखौ बुंबाय थांना जाय बाइकखौ लांनानै सोखावना फैदों आंखौ बुंबाय थानाङा आं खुलुमखागोन हे इसोर एमाव राजानि बडिनिफ्राय आंखौ आंनि गुबै बडियाव लांफिनदो आं एमाव राजानि बडियाव थाबाय थानो हाला एमाव राजाया एक्सिडेन्ट जानानै बिराद गिदिर जाथाय जालांबाय बेखौ आं मिथिबाय नाथाय आंखौ मानो एमाव राजानि मोदोमाव दोनहरनांगौ नों हायोबा आंखौ एमाव राजानि मोदोमनिफ्राय आंनि गुबै बडियाव थिनहरदो हे इसोर साबास बेटा आरो खोनाबाय एमाव बेटा न'आवनो थाबाय था जेरावबो थांनाङा अमा राजा बे आंनि एमाव राजा नंमारा खोमाहाय मा गोदाव सोराव बुंलाबायोब्रा एक्सिडेन्ट जानायफ्रा मा खर' गाज्रि जाखो नोंहासो जाफाबाय नामाब्रा माथो रायलायनायफोराबो सोलायलांजोब्बाय हिनजावफोर बायदिसो रायलायसै माथो बांद्राय बेफोरखौ सानबाय थायो नामा धोद साला ओरैनो माथा गरम जाखाजोबनानै दंखायो बिनि सायाव नों बिदि सानबावो नामा जेबो साननाङा थां एमाव बेटानो मुलि दौहैथां र' मुलि दौहैनि आं बे बमब्रमानि स्कुटिखौ दैयावनो सोमनानै दोनगोन आं नागिरबाय थाथो बियो आब'खौ गाबोदोंना बियो बमब्रमा खिब्रमाया बापरे बेथ' दुलुरसोलै आंनि स्कुटिखौ बोरै दुलुरा मोनखोब्रा दुलुर मानो फैदों नों स्कुटिखौ मा खालामनो नागिरदों नों दुलुर दैयाव सोमनो नागिरदों आं ओइ दुलुर बिदि खालामनाङालै किस्तियानो जोबाखै स्कुटिना दासो मास मोनब्रैल' थांदों आं मिन्थिया नों जोंहानि आब'खौ दुखु होदोंना बेथ' नंगौ अब्लाबो स्कुटिखौ नोङो बिदि खालामनाङालै दुलुर आं जेने थेनेसो किस्ति मारिगासिनो आरो नोंसा आब'खौ लाबोबाबो आं मोजाङै जाहोखानो हाखानाय नङामोनदां नोंसा आब'आ आंनिख्रुइ मोजांसिन गुमै मोनगोन नायबायल' था बुरखायदों आंखौ दिनै बिश्वकर्मा फुजानि सम बिदि खालामनो हामा दुलुर नङाबा गाज्रि अघटन जाबाय थागोन औ बिनिखायनो बेफोरबायदि खालामनाङा दिनै बिश्वकर्माखायसो गबाय नों नङाबा नोंनि स्कुटिखौ दैयावसो सोमगौमोन आं बापरे गथ'आ माथो डेन्जारथारलै अबेसे गोरोन्थिया आंनिनो जाहैबाय नालाय ओमफ्राय थफिरामालाय बहा थांखोब्रा दुलुरालाय बे स्कुटिखौ बोरै मोनखोलै फाग्ला जामारजोब्बायलै मानसिफोरा बांद्राय सानबाय थाबा फुजा होनोसो थालांसिगोन आंना थांनोसै आं आयौ बाला मा मोदाय हाबखो बे हाफांनाव हौवा मोदायसो हाबखो ना हिनजाव मोदायसो हाबखो मानो लान्थिसि ओंखारखो बे हाफाङा आयौ दा सिमां मानिसो नुलाय लांसिगोन हाफांखौ उन्दुनोसो हानाय नंला बाला बिजि मोनसे लागुलायना फैबाबो हामनायखौनो मोनला माथो आंलाय आयौ हाफांनाव सोर मोदाय हाबमारखो आफि देहाखौ बोरैबा मोनथारदों नामा बोरैबा मोनदों माबायदि मोनदों मोदोमखौलाय बोरैबा मोनदों बुंनो रोङा आरो फिसौफोरनि जगारा जाहोलांबाय नामा फिसौनिल' खोथा बुंबाय थायो गावहा गैयाहाय जगार खालामथ'वाखै बालनि आंहाबा लोमजादों लोमजाबाबो फिसौ जगार खालामनायल' नुयो दे थाब आं माखौथो नेबाय थादों बुहुम गावस्रानायखौ बुहुम गावस्राबासो फिसौ मोनगोन नों मिथिबाय आयो बिदि होनबालाय बोरै जानांगौ जाखो फिसौफोरखौ दानिफ्रायनो जगार खालामाबा देनां बोराय बैसोआव बुरै बैसोआव जानाय नङाना बालनि खोमाखौनो होथेना लानोसै दे बे फुजा बोथोरफोरावनो मोजां रायलाय होनलाय फिसाफोरखौ जगार खालामाबा मालाथो खालामगोन दे थाब खालि फिसौनि जगार बाल जगार ओइ फावगालि नों फन खालामहरबाय नामा दे हाफांखौ औ खालामबाय दा हराव फैनो रेडि जादों बै रायजोनि दैखरा बेवहाय लोगो हमनो होनदों आच्छा बारु हाफां नोंनि थाखाय मोनसे सारप्राइज मा सारप्राइज आफा नोमानिसो सारप्राइजआ आच्छा हाफां मेगन मिसिब दे मानो सारप्राइज ना आच्छा बारु फावगालि नोमाखौ हमनानै लाबो हाफां मेगनखौ खेवनाङा दै आच्छा बारु औ नोंनि थाखाय गोदान गारि हाफां मा एसे मोजां गारि नाथाय आंनि गारि नङाना
आंनि गारिबासो खुसि जागौमोन आं महाराजा बिदि दाबुं आच्छा बारु हाबां नों गोबाव समनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन ना गारि मोनसे लानांगौमोन होननानै स' दिनै आं नोंनि थाखाय सरप्राइज लाबोबाय थेंक इउ सो माच बाजै कंग्रेस आयै कंग्रेचुलेसन्स थेंक इउ सो माच दे फुजा होदो ओमफ्राय गारिखौ अपेनिं खालामदो अके माला हर जाबावगोन दे एमाव राजानि मोदोमाव थाबाय थायोब्ला मा जागोन दे बेनिखायनो हर जाबानो रायजोनि दैखराव लोगो हमहैनोसै जि जायो जाथोंसै माबा मोनसेथ' जाखागोन बे नङाबालाय मानोथो जोंनि मोदोमा सोलायनांगौ बेनिखायनो थाबैनो थांनांगोन दा मोनायाव एमाव राजा मोजां जाबायना एसे औ आच्छा नोंखौ माथो न'निफ्राय ओंखारनो होआखैनो आं ओंखारनो होआखै नों मोजां जानाय मोनबा एसे बेरायहैनो हागौमोन जायफ्राय आंखौ एमाव राजासो सानगासिनो दा बे गथ'जों आं माबोरै लोगो हिसाबै रायलायबाय थानांगौ जाखो उफाय गैया रायलायनांसिगोन नों मिथिगौ ना एमाव राजा नोंसा आफाया बेसेबां गाबदों नों खमायाव थांनायाव आंबो दुखु जादों नोंहा बेखौनो दुखुथिया जिउ होनबाय थायो बिहालाय माने दुखुथिया जिउ जानांगौसै एमाव राजायालाय आंहासो दुखुथिया जिउ दा नोंहा मालाय बिमा बिफा बिबै गासैबो दंजोबो आंहासो गैया बिसोरा जायफ्रा मासि दुखु जायफ्रा बारा दुखु जानाङा आं दङ ना नोंजों लोगोआव दुखु जानाङा दे दुखु जाबाय थायालै आं खाफालानो बेनोखा होननानै सानो आच्छा मोनसे खोथा नों दा हराव बहा थागोन न'आवनो थागोन आं नोंसानि न'आव थांगोन दा मोनायाव नोंसा आफाया हगार हरनाय नङा माथो बेथ' नंगौ आंखौथ' एगारहरनाय नंखाया अब्लाबो थांनांगोन आं दे होमबालाय थांनोसै दे आरो मोनसे खोथा आंनाव फैसा एसे दङ नोंसा आफानिफ्राय लाखुमानाया मामा औ नोंसा आफानिफ्राय लाखुमानाया एमाव राजा बिफानिफ्राय फैसा लाखुमालायदों इसिबां गाज्रि बे गथ'आ र' सोंखुमाबावनि आं बावबायमोनलै खोन्थाफिनलाय साला गावा रं नाम्बार गार्लफ्रेन्ड जाफ्लाना आयु बिदिसो बियो आच्छा लोगोफोर थाबैनो नोंथांमोना आंखौ गुबै महराव नुफिनगोन स' दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गाबोननि एपिसोडआव नोंथांमोना मोनसे धामाका एपिसोड नुनो मोनलायसिगोन बाय बाय गुड नाइट आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालां आरो गोदानै फैदोंब्ला लाइक होलां कमेन्ट मोनसे होनानै गालां बाय बाय